जोंनि दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोनिनो मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो बिथांनि गाइडआव जोंहा मिरु लेभेलाव मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दानानै होदों आरो बे मिरु लेभेलनि जे कोअर्डिनेशन कमिटि बेनो मोनफ्रोमबो जिल्लायाव थांनानै जिल्लायाव मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दागोन जाय जोंनि दोलोआव जेरै गुबुन गुबुन हारिनि सेल दं जेरै आदिबासि सेल खुस राजबंसि सेल नाथजुगि सेल माइनरिटि सेल बेंगलि सेल बे गासै द' सेलखौ लानानै मोनफा मोनफा जिल्लायाव कोअर्डिनेशन कमिटि दानाय हाबाफारि सोलिगासिनो दङ थिग बेबादिनो दिनै जों सालबारि जिल्लायाव फैनानै सालबारि जिल्लानि बिपिएफ जिल्लानि मावख'आव फैनानै बे कोअर्डिनेशन कमिटिखौ दाना होनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा रावनिबो थाखाय पारमानेन्ट नङा। आंबो फरायनाय एमए पास जानानै जाथिखौ मोजां मोनो हिसाबै फ्राय आङो 10 बोसोर 8 बोसोरसो आङो मिरु लेभेलाव खामानि मावनो थाखाय आंखौ बर' रायजो राजाया खाबु होदों आरो जा हायो आं गावनि लिमिटेड नलेजजों बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावदों आरो थिग बेबादिनो सोरबा 2 बोसोरनि थाखाय फैयो सोरबा 3 बोसोरनि थाखाय फैयो दा आंबो जा सम मोन्दों बे समहालागै आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बाव खामानि मावनानै जोबोद मोजां मोन्दों आरो नोंथाङा जि सोंनाय आंबो नुदों ससियेल मिडियायाव बिदा गेदेर राकेश ब्रह्म बिथाङा गोबां बायदिसिना खोथा बुंदों नाथाय जोङो जुदि पार्टिखौ जुदि दोनोब्ला बिथाङा इउपिपिएलआव दं आं बिपिएफआव दङ पार्टिखौ जुदि दोनोब्ला बेबो बर' बिमानिफ्राय जोनोम मोनबाय आंबो बर' बिमानिफ्राय जोनोम मोननाय जों सानैजों बिदा फंबाय बादिसो नाथाय बिथाङा इउपिपिएलआव दङ आं बिपिएफआव दङ बिथांमोननि आं बिथांखौ बेक्तिगत जेबो होननो साना बिथाङा आंनि बिदा बादि नाथाय जेला जोङो पार्टिनि खोथा फैयो हारिनि खामानि मावनाय ओनसोलनि खामानि मावनाय अब्ला माखासे सोंथि सोंखागोन नङा होमबा दा बिथांमोनहा गोबां बायदिसिना खोथा बुंगासिनो दं जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ जे 17 बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै होननानै दा जुदि आङो बिपिएफ दोलोनि सासे मावथि हिसाबै आङो 17 बोसोराव जुदि बिदिन्थि देखायोब्ला दा बिथांमोना दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जिरायनानै बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो बे सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय आरो फैदो गुवाहाटीयाव 2 बड'लेण्ड भवन दङ बे 2 बड'लेण्ड भवनाव बिथांमोना जिरायनानै प्रेस मिट होबाय थायो बे बड'लेण्ड भवनखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय बेनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस 2 दङ बे 2खौबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय सिलिगुरियाव बेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बे हाग्रामा महिलारि बानायनाय आरो थांनाय बोसोर इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफ्रा थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों कलकातायाव बैसागु खुंहैदों दा बेखौ जोङो बिथांमोनहा बे कलकातानि बड'लेण्ड भवनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय दा बे 17 बोसोराव आं जास्ट बिदिन्थि हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT इन्जिनियारिं कलेज सेक्रेटारियेट गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन दिल्लीनि बड'लेण्ड भवन सिलिगुरिनि बड'लेण्ड भवन आरो माबायावबो चेन्नाइआवबो सोलिगासिनो दङ कलकाता बेबायदि आं 17था आं बिदिन्थि होबाय दा मानाव गेदेर इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पल होलाय खामानि मावनायनि मोनबा एग्जाम्पल हो बेक्तिगत नांलायनायाव आं मालाबाबो रावखौबो हाबनो थाङा बेक्तिगत नांलायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना मोजां लामा मोननाय नङा ओंखायनो नाथाय जोङो खामानि मावनायनिसो फरायसाफोरा सोरजोंबा बुलायनो नाङा फरायसाफ्रा फरायनायनि बादायलायनो नांगौ दिनै जों इउपिपिएलजों बिपिएफजों जोङो खामानि मावलायनायनि बादायलायनोसो नांगौ सोर बांसिन डेभेलपमेन्ट मावनो हायो दा इउपिपिएलआ बुंदों बिथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट'आव दं आंहा दाबो गोसोआव दङ जे बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो फरायनाय कलेजाव फरायनाय आरो एमए ग्रेजुवेसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होनो नागिरदोंमोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै फरायसाफ्रा मोनदों नामा सों नङा होमबा आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोनहा मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होन्दोंमोन बिथांमोना 10 कोटि दा बिथांमोना बेखौ होनो हायाखै दा जों जेला कुइसन सोङो इउपिपिएलआ जेला प्रमिस होनाय माखासे खोथाफोरखौ बिसायख'थि समाव जि प्रमिस होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै ओंखायनो बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो आं दाखालि बुंदों अफिसाव जिरायनो बिथांमोना प्रेस मिट बुंबाय थायो जेला गामियाव थांनो हाया हाबाफारि दा जोंनि बिपिएफनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफआ जों सानफ्रामबो गामियाव दङ जोङो खामानि मावगासिनो दं रायजो राजानि जानानै नाथाय बिथांमोनखौ बांसिन बिथांमोननि दैदेनगिरिखौ गावनि अफिसाव जिरायनाय प्रेस मिट होनोखौ नुबाय थायो दिनै रायजो राजाया हाग्रामा सारखौ बिनि थाखायनो नागिरदों हाग्रामा सारा जेरै बुंदों बेबायदि खामानि मावदों नाथाय बिथांमोना जेरै बुंदों
बिथांमोननि बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बागदावखाङो होनदों गामिनि रायजो राजा दाखालि बावैसो आंनो सोरबा सासे बुंदोंमोन मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय आरो UPPLनि दैदेनगिरिफोरनि खुगानि जिथु बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बागदावखाङो नाथाय खामानि मावनायनि बिदिन्थि हिसाबै बिथांमोना जिर' दा ओंखायनो रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारखौ लुबैदों जों ओंखायनो हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनाय गुबुन गुबुन हारि माहारिखौ जेरै अनो गावनि बर' रायजो राजाखौ बोरै अनो बे अननाय जे सोमोन्दो बेखौ जोङो वार्कार हिसाबै गामि गामि लांनो थाखाय सान हर नाजागासिनो दं फैबाय थानाय समाव इसोरा जोंजों दं इसोरा हाग्रामा महिलारि सारजों दङ बिफिबा जयै जागोन जों बेखौ मिजिंथियो आरो नोंथाङा फंसे खोथा बुंदों बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा होननानै बे समाव नोंथाङा मा बुङो बेदर गेसाव जानो मोजां मोननाय आं बे मिनिंखौनो हमनो हायाखै बिथाङा मा मिनिंजों बुंनो थांदों नाथाय बर' हारि हिसाबै बेदरखौ आंबो मा होनो सबबो जायो आफायाबो जायो आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि मा होनो आंखौ बिथाङा बुंबावदों जे बे BTCनि नङा होननानै आंनि आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि आंनि आमाइ सानैया दाबो बाक्सायाव दङ आफाया क'क्राझारनि नाथाय माखासे जाहोननि थाखाय जों आपार आसामाव आं आपार आसामावनो देरनाय बिदि होननानै दिनै आपार आसाम BTCनि बाहेरानि आरो सिंनि बे बाथ्रा नङा दा ओंखायनो बिथांमोना जि बुंबाय थाथों नाथाय जोंना क्लियारलि हारिनि थाखाय खामानि मावनाय आरो नोंथांमोननि चेनेलजों आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आं दाखालिसो आपार आसामनिफ्राय फैदों धेमाजि जनाय धेमाजि सिमेन्ट सापरि आरो मा होनो गहपुर आं बिनिफ्राय दाखालिसो फैदों जे बिथांमोननि रायजो राजाया मा जादों जे 2021 सनाव जेला UPPLनि प्रमद बर'नि सरकार फैबाय बे समनिफ्रायनो हरै सानजाहा जनाय सिमेन्ट सापरि गगामुग आरो लखिमपुरनि आरो मा होनो ओरै बिश्वनाथ माखासे ओनसोलाव दैबाना जागासिनो दङ दाबो दैबाना जागासिनो दङ 21आवबो बिथांमोना रिलिफ मेटेरियल्स मोनाखै 22आवबो मोनाखै आरो देग्लाय 23 बोसोरथाम जाबाय जि समनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BTCनि सिफ जायाखै बिनिफ्रायनो बै ओनसोलाव जाय BTCनि बाहेरा बर' रायजो राजाया दैबानानि थाखाय सोरहाबा न'आ गैला सोरहाबा हा गैला सोरहाबा आबाद गैला फरायसाफोरा फरायनो थाखाय दिगदार जाबाय बिथांमोना जोबोद खस्थ' जानानै दं दा दिनै बेफोरबायदि खोथाखौ सोङोब्ला बिथांमोनखौ पार्सनेल एटेक खालामनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो नाथाय बे पार्सनेल एटेक नङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेला सिफ दंमोन जेला दैबाना जायो BTCनि बाहेरानि बर' रायजो राजाखौ अननाय अनसुंथाइ हरदोंमोन नाथाय दिनै गगामुगनि दिनै धेमाजिनि रायजो राजाया गोबां दुखु फोरमायदों जोंखौ नायग्रा रावबो गैला होननानै ओंखायनो बिथांमोना आर'ज खालामदों जेरैखि जाया हाग्रामा महिलारि सारखौ BTCनि सिफ खालामफिन अब्ला सारा मुलुगनि बर' रायजो राजाया नायजागोन बर' रायजो राजाया अनजागोन होननानै दिनै बेबादि मोनसे खामानि मावनायनि बादायलायनोसो नांगौ गावजों गाव नांलायलायनाय बेखौ जानो नाङा जों खामानियाव बादायलायनो नांगोन रायजो राजाखौ सोर बांसिन अननो हायो बिनिसो जों बादायलायनो नांगौ आरो बेखौ रायजो राजाया सानगोन आरो इसोरा बेखौ सानगासिनो दं फैबाय थानाय समाव जों मोजां जागोन मानो होनबा अराय सम सैथोआ देरहायो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय